खुलुमबाय नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ गिबि गिबियावनो आङो बरायनो लाबाय आसा थिदों नोंथांमोना बे समाव गासिबो मोजाङैनो दङ दिनै आङो मोगामोगि आयदायाव सासे गेदेमा सुबुंजों सावरायनो थाखाय आखायाव लादों बिथाङानो जादों ऋषि कुमार मोसाहारि नैबे एग्रिकालचार डेभेलपमेन्ट नि अफिसार तितागुरि ब्लकनि बिथांजों जोङो गोबां बाथ्रा बिथांनिफ्राय जों मोनथिना लागोन आबादारिनि बिथिं आथिखालनि लाइमोनफोरा नैबे आबादारि बिथिङाव माबायदि थाङोब्ला मोजां जागोन बेनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ जों मोनथिगोन लोगोसेनो नैबे एग्रिकालचार जायखौ जों आबाद होननानै बुंदों बै आबादारि बिथिङाव जों मा खामानि मावोब्ला मोजां बेनि सोमोन्दै जों गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन गिबि गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबियावनो बरायना लाबाय गिबियावनो आङो नैबे समाव फैबाय थानाय जे गोदान बोसोर बे गोदान बोसोरनि नोंथांनिसिम गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय नैबे समाव आङो नोंथांनि जे एसे सिनायथिखौ नैबे समाव होग्रोनो थाखाय आङो गुरै खावलायबाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नखरनिसिम आरो बेजों लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिम आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय आंनि मुङा ऋषि कुमार मोसाहारि आंनि जोनोमा 1976 मायथाइयाव करिदा मदाति घसकाटा बनरगांव जोनोम जादों बेनिफ्राय आं 1987 मायथाइयाव बनरगांव हाई स्कुलनिफ्राय आंनि मेट्रिक आनजादखौ फोजोबनायनि उनाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव आंनि हायर सेकेन्डारि साइन्सखौ आं कमप्लिट खालामनायनि उनाव आं एग्रिकालचाराव BSc आरो MSc खौ कमप्लिट खालामनानै डिग्री लाबोदोंमोन 1998 मायथाइयाव आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनिफ्राय बे डिग्री लाखांनायनि उनावनो लोगोनो आंखौ डिपार्टमेन्टआव रिसार्च एसोसिएट हिसाबै आंखौ थिसननानै होनाय जादोंमोन आरो आं बेबायदिनो रिसार्चनि गोबां खामानि मावनानै इउनिभार्सिटियाव 6 बोसोर बाग्लाय होबोदोंमोन बेनिफ्राय आंनि रोंगौथिखौ मोनखांनायनि उनाव आं बहुत डिपार्टमेन्ट बा बहुत माल्टी इन्टारनेशनेल कम्पानिफोरनि सुबिदा मोनबोदोंमोन बिथांमोनहा आंखौ एपइन्टमेन्ट होबोदोंमोन खिन्थु आंनि गोसोआ मोनसेल'मोन दि आंनि जायगानि सुबुंफोरखौ जायनिखि गावसोरखौनो बेकार होननानै बुंबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जायनिखि आबाद मावनानै गावनि जिबनखौ बोहैलांगासिनो दङ बिथांमोनखौ माबोरै आं हेफाजाब होनानै बिसोरखौ माबोरैहाय डेभेलप खालामनो हायो बेनो आंनि थांखिमोन आंनि एग्रिकालचार फरायनायनि मेन थांखिया बेबादियैनो आं फैनानै साख्रिखौ गारनानै आं फैखांबाय फैनाया 2005 मायथाइयाव आं साख्रिखौ रिजाइन होनानै फैदों बे समाव आं एन्ड्रु इल कम्पानि टि इस्टेटआव आं मेनेजारमोन बे साख्रिखौ नागारबोखांनायनि उनाव आंनो गावनो 40सो हायाव आं आबाद मावफैनानै गोबां मुलाम्फा आं सुबुंफोरनो देखायनो हादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा बेनि गेजेरजों आबादखौ बोरै मावो बोरै मावा बेफोरखौ आं फोरोंथिबो होदोंमोन बेनि उनाव आं 2007 मायथाइयाव नार्सारि बिजनेसखौबो आरम्भ खालामदों बे नार्सारि बिजनेसाव आरम्भ खालामखांनायनि उनाव आं बै जायनिखि आगोलाव 40 बिगा आबाद मावदोंमोन जेनेबा फुलकबि बान्दा कबि मैगं थाइगं बेफोरखौ आं नागारनानै टाइम मोनैलाय बा समायनि आंखालाव आं नार्सारिखौ खुलिदों आरो नार्सारि खुलिखांनायनि उनाव आं नुनो मोनदों बाङाय मानसिजोंनो गोबां प्रडाक्सन खालामनो हायो आरो प्रडाक्सन खालामखांनायनि उनाव बिनि मुलाम्फाया ओरैबायदि गोजौआव जेरावनोखि माने हाई भेलु क्रप्स होननानै बुंनाय जायो बेफोरबायदि क्रप्सखौ आं बा बेफोरबायदि आबादखौ आं नार्सारिनि गेजेरजों लाबोदों नार्सारिनि गेजेरजों लाबोनायनि उनाव आं दिनै नार्सारि खुलिनानै गोबां मानसिखौ थुलुंगा होबोनो हादों आरो गोबां मानसिफोरखौ आं बेबायदि नार्सारियाव फैनानै जायफोर बेकार बुंदों बा फरायसुलि जायफोर साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोनहा आंनिफ्राय सोलोंथाइ लानानै रोंगौथि लानानै गाव सार्टिफिकेटखौ लानानै बिथांमोनहा गाव गावनि खामानियाव बाहायगासिनो दङ आरो सुबिदा मोनगासिनो दं साख्रि बाख्रियाव एबजर्ब जाहैदों बेबायदिनो नार्सारि बिजनेसाव आं दिनै 2007निफ्राय बा 2007निफ्राय आं नार्सारि बिजनेसखौ दिनैसिम मावबोदों आरो 2010 मायथाइयाव आं
सार्भिसाव एबजर्ब जाखांनायनि उनाव आं गासैबो आंनि दायित्वफोरखौ आंनि फंबायनि नामाव जेसेबांनाखि फर्मेलिटिस बेफोरखौ आं गथायजोबदों खिन्थु नाथाय आं एसे कनसालटेन्ट बा एडभाइजार हिसाबै आं बे हाबाखौ दिनैसिमबो आंनि आखायावनो लाबोगासिनो दं आरो मानसिफोरखौ आं थुलुंगा होबोदों होननानै होनो हाबोदों होननानै आं आसा खालामगासिनो दं। दा नोंथांनि नैबे जिहेतु नोंथाङा फ्लरिस नार्सारि होननानै बेवहाय बुंदों दा बेवहाय मा मा प्रडाक्ट खालामनाय जायो बे नार्सारियाव ओरैनो पाब्लिकफोरा मा मा मोननो हागोन बेहा? बे नार्सारियाव साधारनते गासिबो रोखोमनि फुलिफोरखौ जेनेबा एग्रिकालसाराव बहुद गुवार साबजेक्ट बे मोनसे एग्रिकालसाराव बहुद साबजेक्टनि गेजेराव हर्टिकालसाराबो मोनसे साबजेक्ट हर्टिकालसारनि गेजेराव जोंनाव मैगं थाइगंनि थाखो मोनसे थायो फिथाइ सामथाइनि थाखो मोनसे थायो बिबार बिलानि थाखो मोनसे थायो आरो गार्डेनिंनि थाखो मोनसे थायो एर'मेटिक एन्ड मेडिसिनेल प्लेन्ट्सनि थाखो मोनसे बा बाहाग मोनसे थायो बेफोर गासिबो रोखोमनि मैगं थाइगंनिफ्राय आरम्भ खालामनानै जेनेबा जाग्रा लोंग्रा जेनेबा गय थाइजौ थालिर गासिबो रोखोमनि जेसेबांनाखि जाग्रा आइटेमफोर दङ बिफांफोर लाइफांफोर दङ बेफोरखौ गासिबो बेहाय ग्रेफ्टिं बा बादिं होननाय मेथदै बा रोखोमै बेफोरखौ बानायनाय जायो आरो बे बानायनायनि गेजेरजों जेसेबांनाखि क्वालिटि आइटेम दङ बे क्वालिटि आइटेमफोरखौ बाहाय बानायनाय जायो आरो जेसेबांनाखि नांगौ जायनोखि आबादारिफोर बिथांमोनहा बेनिफ्राय लांफैनो हायो बेजों लोगोसे मैगं थाइगंनि फुलिखौबो गोजौ थाखोनि मैगं थाइगं जोलैखौ बाहाय लाबोनाय जायो जेनेबा नों 1 केजि बेगरनि मैगं मोजां बेगरनि दामा जाबाय नों 2.5 लाख 3 लाख बेफोरबायदि रोखोमनि जोलैफोरखौ बाहाय लाबोनाय जायो आरो गोबां मैगं थाइगंनि आबादा बे मा मैगं जागोन बेयो जे 1 केजि मैगंनि जे बेसेन जेनेबा नों ब्रकलिखौनो बुं ब्रकलिफोरनि मोजां जोलैया जायनिखि मोजां गोजौ थाखोनि जोलै बेफोरनि 1 केजि बेगरनि जोलैनि दामा जेनेबा 2 लाख 2.5 लाख बेफोरबायदिखौथ' नों सासे आबादारिया मावनाया बायनानै हारसिङैनो बायनानै जेनेबा केजिसे बा 100 ग्राम 200 ग्राम बायनांगौबाबोथ' गोबां रां नांगौ बेफोरबायदि गोजौ थाखोनि जोलैफोरखौ बाहाय बानायनाय जायो आरो बेखौ जायनिखि गोनांथि जेनेबा आबादारिफोर बिथांमोनहा लांनानै बेफोरखौ मावहैनो हायो बेजों लोगोसे फुलकबिखौनो बुं फुलकबियाव जोंनि आबादारिफ्रा मिथिनो मोनादि फुलकबियादि गोबां रोखोमनि जात थायो जेनेबा अक्ट'बराव खुबैग्रा जोलै थायो डिसेम्बराव खुबैग्रा जोलै थायो जुलाइ आगस्टआव खुबैग्रा जोलै थायो खिन्थु जोंनि आबादारिफोरा मा जायो बिसोरो जुलाइआव खुबैनांगौ जोलैखौबो एखमबा डिसेम्बराव खुबैफ्लाङो माने बै गोरोन्थिखौ मावो दिनैसिमबो जोंनि आबादारिफ्रा एसेबां रोंगौथि गैया बेफोरबायदि रोंगौथि गैयै आबादारिफ्रा फैनानै रोंगौथिबो लाफैनो हायो बेजों लोगोसे सम सम गामि गामि जेनेबा जों ट्रेनिंबो होखावनाय हाबाफारिखौ लायो जे जायगाफोराव आबादनि बा मैगं थाइगंनि बा फिथाइ सामथाइनि आबादा गोबां दं बेफोर गामियाव जों ट्रेनिं हिसाबैबो हाबाफारि लानाय जायो फोरोंथाइ होनायनि थाखाय बुंनो थाङोब्ला नार्सारिनि गियान जुदि लाजोबनो हायोबा सासे मानसिया बिनि आबाद मावनायनि टेकनिक जायनिखि बुङो आरो जेनेबा 1000 जुदि बेयो बाहायदोंबा बेनिफ्राय बियो 10,000 मोननो हायो बेनिफिटखौ जेरै आलु जोलैखौथ' बाजारनिफ्राय बायो आबादारिफ्रा बेफोरो जोलैफ्रा मा जोलै मोजां नंगौ नङा बेफोरखौ आबादारिफ्रा दिनैसिमबो सिनायनो हायाखै बेफोरबायदि जोलैफोरा जेरै नों जुदि 1 बिगा आबाद खालामोबानो नों मोजां जोलैफ्रा जेनेबा 135 मन 135 मन बेफोरबायदि ओंखारनो होनो हायो जेनेबा 200 केजि आलु गायोबानो नों बेसेबां मोनखो 4000 केजि बेफोरबायदि आलु प्रडाक्सन खालामनो हानाय जोलै दङ बेफोरबायदि जोलैखौबो जायनिखि जोंनिसिम बिफैयो बा डिमान्ड होफैयो बेफोरबायदि जोलैखौबो जों कन्टेक्ट खालामनानै लाबोनानै होफैयो बेफोरबायदि गासैबो रोखोमनि जेसेबांनाखि क्वालिटि आइटेम दङ क्वालिटि मैगं थाइगंखौनो होन नों जेनेबा जाग्रा आबादखौनो होन फुलनि आबादखौनो होन जेरै एन्थ'रियाम जारबेरा बेफोरबायदि काटफ्लावार भेराइटि बबे मोजां जोंनि जायगानि थाखाय बेफोर जोलैफोरखौ गासैबो बाहाय
मोनजोबो बेफोर जोलैखौ गासिबो बाहाय दिहुनजोबनाय जायो आरो दा बेफोरबायदि सुबिदाया बाहाय गासिबो दंजोबो आरो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आथिखालाव नैबे मैगं थाइगंनि जे बेसेन बे बेसेना मार्केटाव गोबां जानायखौ नुनो मोनदों दा बे हिसाबाव नोंथाङा सासे एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार हिसाबाव दा बे बिथिङाव मा बुंगोन जे आथिखालनि सुबुंफोरा नैबे बिथिङाव आबाद बिथिङाव गाहाय जालांबाय नामा जों जुदि नोजोर होयोब्ला गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेरै जोङो शिलंनिफ्राय दं बेंगलनिफ्राय भुटाननिफ्रायबो जों आलु लाबोनायखौ नुनो मोनदों दा बै बिथिङाव दा आथिखालनि आबादारिफोरा मा बिथिंजों आबाद मावोब्ला जोंनि प्रडाक्सना बांनो हायो बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा निस्सय दा जोंनि आबादारिफोरा आबाद मावो बोथोराव बे बोथोराव मावनायनि थाखाय मा जायो बिसोरो जेब्लानाखि बोथोर फैनाय लोगो लोगो गासिबो मैगं थाइगंनि बोथोरनि मैगंनि दामा खमायनानै फैयो बयबो प्रडाक्सन खालामो न'खराव एसे एनै किटचेन गार्डेन जायखौ बुङो बारि बागानाव बेफोरबायदि आबादखौ बयबो मावो बे हिसाबै दामखौ मोनफैया ओंखायनो जोंनि हर्टिकालचार बा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे टेक्न'लजि दङ बियो ल' कस्ट पलि हाउस अफ सिजन काल्टिभेसन अफ भेजिटेबल्स मैगं थाइगंखौ अफ सिजन माने बोथोरनि अनगायै उल्था बोथोर खालामनानै माबोरै गायनाय फुनाय खालामो बेफोरनि नियम माखासे दङ बेफोरो जाबाय अफ सिजन काल्टिभेसन अफ भेजिटेबल्स होननानै बुङो जेरै नों फुलकबिखौ थान्दा दिनाव बा गोजां बोथोरावसो जों मोननो हायो नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलसिम नाथाय बे मैगंखौ जों जुन जुलाइआवबो दिहुननो हायो बेफोरो जाबाय अफ सिजन काल्टिभेसन होननानै बुङो माने बोथोरनि मैगंखौ उल्था बोथोराव दिहुननाय बेबायदि आबाद मावनो थाखाय जोङो पलि हाउसनि गोनांथि जायो पलि हाउसनि गोनांथि जायो बे पलि हाउसखौ जेनेबा जोङो सुबिदा बायदियै दाबो जोंनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय बेफोर सुबिदाया दंगासिनो दं बानायगासिनो दं दासिमबो कयेकटा कनस्ट्राक्सनबो सोलिगासिनो दं आरो बेफोर टेक्न'लजिखौ गासिबो बे नार्सारिनिफ्राय हरनाय जादों पलि हाउसखौ बोरै बानायनांगौ बिनि खुन्थिया मोनसे जानांगौ बेसे गोजानाव जानांगौ बबे समाव बबे मैगंखौ मावनांगौ बेफोर गासिबो टेक्न'लजिखौ नैबे आंनि नार्सारिनिफ्राय पद्धतिखौ हरनाय जादों आरो दा बे लुगासिनो दं बेफोरबायदि नों अफ सिजन काल्टिभेसन भेजिटेबल्स जुदि मावनो हायोबा नोंथाङा फुलकबि दा केजियाव 40 थाखा केजि मार्केटाव मोनगासिनो दं बे फुलकबिखौ नोंथाङा जुदि जुलाइ आगस्टआव जुदि दिहुनहैयोबा बै प्लास्टिक न'नि सिङाव बेफोरनि केजिसे फुलकबिनि दामा जाहैगोन 250 मिनिमाम 250 रां होमबा नों फुलकबि थोबसेयानो नों आधा केजिनि बारा जायो होमबा 100 रांनि बाराबो नों थोबसे फुलकबियाव मोननो हायो दा बेबायदिनो नों गोलोम बोथोराव फुलकबि दिहुनहैबाय बिनि उनाव फुलकबिनि उनाव नोंथाङा दिहुनफैनो हाबाय थान्दा दिनाव आरो थाइबेंखौ जुदि थान्दा दिनाव दिहुननो हायोबा बिनि दामखौ नों खमावबाबो 80 मोनहैगोन केजिसेयाव दैज्लां बोथोराव थाइबेंनि दामा बेसेबां जायो 10 थाखा 20 थाखा केजि 10 रां 20 रां केजियाव जों फाननांगौ जायो नाथाय बेफोरखौ जुदि जों अफ सिजन काल्टिभेसन होननाय नियमजों जुदि बानायनो हायोब्ला बेफोरनि मुलाम्फाया जोबोद गोजौआव बेजों लोगोसे जों टमेट'खौबो दैज्लां बोथोराव दिहुननो हायो फुलकबिफोरखौ जों दैज्लाङाव दिहुननो हागोन बेबायदिनो दैज्लांनि मैगंखौ मेसेङाव मेसेंनि मैगंखौ दैज्लां बेबायदि जों आबाद दिहुननो हायोब्ला नोंथांनि जेनेबा गंसे पलि हाउसजोंनो नोंथाङा बोसोराव खमावबाबो 150 लाख रांसो नोंथाङा मोनसे 100 स्कुवेर फिट होनो गंसे पलि हाउसनिफ्राय नोंथाङा 1.5-2 लाखखौ बोसोराव खामायनो हायो आरो जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोला ओरैबायदि मोजां मोनसे ओनसोल बेहाय जेखि आबाद मावा मानो नों हर्टिकालचारनि हर्टिकालचार सेक्टरनि जेखि आबाद मावा ओरैबायदि सना हा बेफोरबायदि हाखौ जुदि गुबुन रायजोफ्राव जेरै वेस्ट बेंगलखौनो होन महाराष्ट्रखौनो होन इउपिखौनो होन बिहारखौनो होन बेफोरबायदि जोंनि हासार गोनां हा गोजौ हा जेराव बानायानो जाया आरो दैनि जोबनो गैयै लामा निजिरा दं बा सुबिदा दं दैमा दं दैसा दं बेफोरबायदि सनानि हा जोङो आसामाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो खामानि मावनानै फैनायाव नुनो मोनबोदों जरहाट होनोबा मोनसेल' ककिलामुख होननायावल' मैगं जायो
ओइ गलाघाट होनोबा नों बरपटार होननाय मोनसे जायगायावल' पकेट मोनसेल' मैगं मावग्रा पकेट दं जेरै शिबसागराव थाङोबा नों दिसांमुख होननाय मोनसे पकेटावल' भेजिटेबल्स मोनगोन हो बेफोरबायदिनि अनगायैबो जोंनि जेसेबांनाखि उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार दं बे जोंनि रेल लाइननि साहानि जेसेबांनाखि हा दं बेफोरो ओरैबायदि सना हा नों बेफोरबायदि हा मोनोबा गुबुन रायजोफ्राव ओरैबायदि साक्सेस इम्पर्ट बा एक्सपर्ट बेफोरबायदि खालामहैनायनि बहुद सुबिदा दंमोन खिन्थु आं बुंबोदोंमोन गोदोनिफ्रायनो होबोदोंबो साजेसन एडभाइस बहुद पलिसिबो बानायबोनाय जादों दिनैसिमबो बिसिमाव आगान होनो हायाखै दा बेफोरबायदि जायगायाव हाइवे सेरफ्राव जुदि राजहुवा बा रायजोनि जेनेबा डिपार्टमेन्टनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसे मोनसे नार्सारियाव जुदि खुलिनानै होयोबा जेरै गुबुन जेनेबा नों वेस्ट बेंगलावनो थां नार्सारिफ्रा 10टा 20टा गामिजों मोनसे नार्सारि गासिबो बाहाय फुलिखौनो मोनजोबगोन नों सिङावनो 10-20 खान ट्राक दैलि एक्सपर्ट जायो बेफोरबायदि सुबिदाखौ जों लानो हागौ जोंनि हाया ओरैबायदि सना खिन्थु जों दिनैसिमबो बे सना हाखौ गारनो हायाखै बा बाहायनो रोङाखै दा बेफोरबायदि सुबिदाखौ जों लानो हागोन नार्सारिनि गेजेरजोंबो आं बुंबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसे मोनसे नार्सारि बानायनो जुदि हायोबा जेरै नर्थ इस्टार्न मोनफ्रोमबो स्टेटआव 8टा स्टेटआव इयारलि फुलि नांगौ जोंनो खमावबाबो 10,000 क्र'र्सनि 10,000 क्र'र थाखानि जोंनो फुलि नांगौ जानानै फैयो कमलानि फुलिखौनो होन नारिखलनि फुलिखौनो होन नों गयनि फुलिखौनो होन लेबुनि फुलिखौनो होन बेफोरखौ जों दा जोंनि नर्थ इस्टआव जेसेबां नांगौ बेसेखौ जों सुफुंनो हानाय जायाखै माने गुबुननिफ्राय लाबोजोबनांगौ जायो जों नागपुरनिफ्राय लाबोनांगौ जायो देहरादुननिफ्राय लाबोनांगौ जायो हायद्राबादनिफ्राय लाबोनांगौ बेफोरबायदि थाखा फैसाया जुदि जोंनि मानसियानो जों बाहायनो प्रडाक्सन खालामनानै जुदि जों बाहायनो बायनाय फाननायखौ जुदि खालामलायनो हायोमोनबा दिनै जोंनि थाखाया जोंनावनो थालांजोबगौमोन दा जों गुबुननिफ्राय बायनानै लाबोनांगौ जायो दिनै स्ट्रबेरि जुदि सारा आसामावनो मोनसे टिसु कालचार लेबरेटरि जुदि बानायनो हायोमोनबा दिनैसिम बेफोरबायदि जों पुनेनिफ्राय लाबोनांनाय टिसु कालचार स्ट्रबेरि बेफोरबा जोंहा माने माबा गैयामोन आरो दा जोंनाव प्रडाक्सन बेफोरबायदि खालामनो हानायनि जोंहा गोबां सुबिदा दङ बेनि अनगायै आसामनि गेजेराव आं बुंबाय मैगं थाइगंनि आबादा जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनि गेजेराव मोनफ्रोमबो हायानो ओरैबायदि मोजां सुइटेबल जायखौ बुंनानै हायो दा बेफोरबायदि जायगायाव जोंनि जायगानि मानसिफोरा रोंगौथि गैयिनि थाखायनो बिथांमोनहा बेबायदि सुबिदाखौ लानो हायाखै दा बेफोरबायदि रोंगौथि होनो बा डिपार्टमेन्टेलि जों बहुद सेस्था खालामगासिनो दङ लोगोसे जुदि डिपार्टमेन्टेलि सेस्था खालामसेयावबो जों हाजोबनाय बेखौ दिनैसिम बुंनो हाया आरो दा बेखायनो आं नैबे नार्सारिनि गेजेरजों जेसेबांनाखि हायो एसेबां ट्रेनिं बा सोलोंथाइ होनानै मानसिफोरखौ एवारनेस केम्पेइन बायदि रायजो राजाफोरनो दा फोसावगासिनो दङ आसा खालामो फैगौ दिनफोराव मानसिफ्रा बेफोरनि सायाव गियानखौ लानानै गाव गावनि जायगानि जेनिखि सना हा बेफोरखौ बाहायनायाव हेफाजाब मोनगोन थुलुंगा मोनगोन नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथाङा नैबे क'क्राझार सार्कोलनि नैबे थिथागुरि सार्कोलनि नोंथाङा नैबे एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार दा बे हिसाबाव नैबे पाब्लिकफोरा जाय बिथांमोना आबादारि बै आबादारिफोरा सोरखारि बिथिङाव मा सुबिदा होनाय जायो बेखौ एसे खायसे माने जाय पाब्लिकफोर जाय माने आबादारिफोर मोनथिनो मोना दा सरकारि बिथिङाव मा बै आबादारिफोरखौ मदद होनो थाखाय थायो बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा आबादारिनि थाखायथ' दानि मुगायाव जोबनो गैयै गासिबो सुबिदायानो दंजोबो खामानि मावग्रा जुदि सासे आबादारि मोजां आबादारिबा बेनो बोसोरे बान्थाबो होनाय जायो जोंनि बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारनिफ्रायबो बे बान्थाखौ मोननो हायो ट्रेक्टर पावार टिलार बेफोरबायदि बान्था होनाय जायो बेजों लोगोसे जों स्टेटनिफ्रायबो बे बान्थाखौ मोननो हायो दा जोंनि आबादारिफ्रा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो सुबिदाखौ लाजोबनो हायो मेसिननिफ्राय आरम्भ खालामनानै पावार टिलार दै बोखोग्रा मेसिन जेसेबांनाखि नांगौ जोलै आलु जोलैखौनो होन बा मैगं जोलैखौनो होन माइनि जोलैखौनो होन
बेफोर गासिबो आयदायावनो सुबिदाखौ होजोबनाय जायो दा जोंनि आबादारिफोरा ओरैबायदि आबादारि नुनो मोनो जोङो दिनैसिमाव जोंनि आबादारिफोरा इसेबां आखा फाखा नंजोबा आगोलनि गोजाम नियमखौनो हमथानानै लाखिबाय थायो जे माइ जोलै गोदान होयोबाबो जेरै रनजित साबन आजिखालि स्वर्न साबन बेफोरबायदि गोजौ थाखोनि जोलैफोर दङ बेफोरखौ आजावनानै लानो हायाखै नाथाय गुबुन हारिफोरा दिनैसिम आजावजोबनानै गोबां दावखोगासिनो दङ खिन्थु जोंनि माहारिनि बा जोंनि हारिनि मानसिफोरा इसिबांनाखि आगोलबोआखै बेफोरबायदि गोदान गोदान माने जोलै बा मेकानाइजेसनाव दिनैसिमबो दावगाबोआखै जेरै जों लाइन आबाद खालामनांगौ होननानै बुङो लाइन आबादखौबो दिनै रावबो इसिबांनाखि जों थुलुंगा होबोनायनि गेजेरजोंबाबो जों इसिबां जौखोन्दोसिम लाहोनो हायाखै 20 खोन्दोखौ हाबाय 20%सोआ लाबाय खिन्थु 100 जौखोन्दो जों लाहोनो हायाखै जुदि 100 जौखोन्दो जों लाहोनो हायोबा बिगासे हायाव बै गोजौ जोलैनि माइ जोलै गायनानै लाइनाव गायनानै मोजाङै जुदि हासार थासार होनानै रासायनिक हासार होआबाबो अर्गानिक हासार होनानै जुदि नों आबाद मावोबा बेफोराव जोङो 25निफ्राय 30 मन बिगायाव मोननो हायो खिन्थु जोंनि आबादारिफ्रा नुनो मोनबाय गोदोनि गोजाम आदब खान्थिजों मावनानै जेनेबा बिगासेयाव 7 मन 8 मन बिदियावनो थाबथानानै थायो होमबा साननानै नायदो नोंथांमोना दिनै जों डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफ्रोमबो सुबिदाखौनो होनाय जायो बिथांमोनहा दिनैसिमबो माने गनायथि लानो हायाखै लाइन आबादखौनो होन बा गोजौ थाखोनि जोलैखौनो होन बेफोरबायदि माने गोदान गोदान आदब खायदाखौ बिथांमोनहा दिनैसिमबो एक्सेप्ट खालामनो हायाखै बिनि थाखायनो आंनि गुरै खावलायनाय रायजो राजाफोर बिथांमोननिसिम नोंथांमोनहा जेनेबा लाइन ट्रेन्सप्लेन्टिं जायखौ होनो बा लाइन गायनायनि नियम बा गोजौ थाखोनि जोलै जेरै रनजित साबन स्वर्न साबन बेफोरबायदि हाइ यील्डिं भेराइटि बुंनाय जायो बेफोरबायदि हाइ यील्डिं भेराइटिफोरखौ जाहाथे माने गनायथि खालामनानै आबादखौ मावो आरो इसेल' हानि गेजेरावनो गोबांसिन दिहुनथाइ मोननानै गोबांसिन लाब जाहाथे दिहुननो हायो बा गावनि गथ' गथाय सोलोंथाइ बा गावनि नांगौथिफोरखौ सुफुंजोबनो हायो बेफोरखौनो आं रायजो राजानिफ्राय आसा खालामो आं बेफोरखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय लुबैगासिनो दं बा लुबैयो बेवहायनो आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे खायसे आबादारिफोरा बे बाथ्राखौ बुङो जे थि रोखोमाव सोरखारनिफ्राय जोलैखौ पाब्लिकआ मोननांगौ टाइमाव मोना होननानै बे बाथ्राखौ जायगा जायगा अजदखौ होनो नागिरो जिहेतु आलुनि सिजन टाइमाव मोना एसे लेट जानानै बे जोलैखौ मोननाय जायो होननानै बुङो दा मानि थाखाय बे जायो बे बिथिङाव आं बेखौनो बुंगोन जेनेबा गोदोनि बुंनो थाङोबा 10 बोसोरनि सिगांनि जेनेबा डिपार्टमेन्ट बा जोंनि आबाद बिफाननि आदब खायदाया एसे गुबुनमोन खिन्थु दानि माने जोंनि डिपार्टमेन्टनि आबाद बिफाननि जे रोखोमनि खामानि जाबोगासिनो दं दा थांनाय 5 बोसोर बा 10 बोसोरनि उननिफ्राय बेफोरो ओरैबायदि नों एसे लेट जानानै फैदोंब्ला जोलैफोरा जेनेबा 15 दिन 20 दिन बा 1 मासनि लेट जानानै फैदोंबा बेनि जोलैया बै समजों गोरोबनाय जोलैखौसो दा होनाय जायो खिन्थु बेखौनो आं एसे आगोलाव बुंदों रायजो राजाफोरा बेबायदि माने गोदान जोलैफोरखौ एक्सेप्ट खालामनो नागिरा दा जेरै बेसरा गोदोनि बेसर जोलैखौनो दाबो जोंनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामगासिनो दं बा गनायथि लागासिनो दं नाथाय ओरैबायदि बेसर ओंखारबाय जेनेबा जेरै आरजिएन होननाय भेराइटि गोजौ भेराइटि बेफोरो नों बिगासेयाव 6 मन 7 मन बेसरखौ नों दिहुननो हायो खिन्थु बै जोंनि आगोलनि TS 36 39 बेफोरबायदि हाइथा जोलैया बेफोरो 2.5 मन 3 मन जायो होमबा साननानै लादो जोंनि जोलैफोरा नैबे दानि गोदान मुगानि जोलैफोरा माने बिगासे हायाव बोरैहाय बांसिन आबाद दिहुननो हायो बे खान्थिजों सोलिगासिनो दं बे खान्थिजों सोलिनायनि थाखाय दिनै आबादारिफ्रा एसे उन फैयोबाले बबे जोलैया मोजां बे हिसाबै डिपार्टमेन्टनिफ्राय बा आबाद बिफाननिफ्राय होनाय जायो खिन्थु बै बुंगोन बिसोरो जेनेबा दा आलु जोलै होदों एबार आलु जोलैया एसे लेट
फैनायनि थाखाय लेट भेराइटिखौ होनाय जादों दा बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा बारा हमनो हाया जेनेबा बै खुफ्रि जुथि जेनेबा बोथोरनि खुफ्रि जुथिखौनो खुफ्रि जुथि नांगौ बेफोरबायदिल' साननानै थायो जेनेबा दा लेट भेराइटि फैनाय लोगो लोगो बेनि कालारा एसे आलदा खुफ्रि मेगा खुफ्रि सिन्दुरि बेफोरबायदि दा बेफोर जोलैखौ जोंनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामनो नागिरा दा बैफोरबायदि आगोलनि जोलैफोरखौनो एक्सेप्ट खालामो दा बेफोरबायदिनि थाखाय रायजोनिफ्राय एसे अजदा फैयो बेफोरनो आरो दा नोंथांनाव नैबे बाथ्राखौ सोंनो लुबैदों नोंथाङा सासे एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार दा बे हिसाबाव रासायनारि हासार बाहायनाय आरो अर्गेनिक हासार बाहायनानै फसल बानायनाय बेनि फारागथिया मा रासायनिक हासार बाहायनाया जाबाय नोंनि मिथिंगानिफ्राय उल्था खालामनानै दिहुननाय नेचारेल जाला बे जेनेबा अर्गेनिकआ जाबाय नेचारेलि प्रडाक्शन होमबा नों बै रासायनिकजों बाहायनाय नों आदब खान्थिया आलादा आरो बेनि आदब खान्थि आलादानि थाखाय बेनि प्रडाक्शना नोंनि नेचारनि नोंनि मिथिंगानि उल्थाजों दिहुनखानाय हिसाबै बेनि प्रडाक्शना बाराजोब दा बेखौ रोंगौबा बाहाय रोङाबा दा बाहाय जेनेबा 1 बिघा हायाव नों जुदि गोबोरखि होनांगौ 5 गारि बा 5 ट्रेक्टर मोनबा ट्रेक्टर नों बिगासे हायाव गोबोरखि होनांगौ बेजों लोगोसे नों इउरिया बा रासायनिक हासार इउरियाखौ होनो हागोन नों जेनेबा माइ आबादावबा 16 बा 18 केजि सुपार होनो हागोन नों 30 केजि बा 28 केजि पटास होनो हागोन नों बिदिनो 10 केजि बा 9 केजि दा बेहाय बै बिथाङा जुदि रासायनिक आबाद होननानै जुदि प्रडाक्शननि थाखाय आगोल बोनानै जुदि रासायनिक होनानै जुदि बैयो जायनोखि आबादारि बिथाङा जुदि गुमुर गैयालासिनो जुदि बैखौ बाहायहैयोबा रासायनिक हासारखौ बिथांनि बे जेनोखि परिमान होनांगौ दङमोन गोबोरखि ट्रेक्टर गंबा इउरिया बेसेबां होनांगौ पटासा बेसेबां होनांगौ सुपारा बेसेबां होनांगौ बे लिमिटजों जुदि मिलायाबा कम्बाइनेसना जुदि मिलायाबा बिथांनि हाया बोसोरथामनि उनावनो आबाद मावजानाय नङा थैनानै थांगोन आरो पान्जाब बायदियाव बेबायदि नेचारनि उल्था केमिकेलजों जेलानाखि ग्रिन रिभलिउसन जानानै फैदोंमोन बेफोर हाया दिनै बिगासे हायाव 70,000 80,000नि जावखांनानै दस्रा गुबुन जायगानिफ्राय हा लाबोनानै फिलआप खालामनानै खेथि मावगासिनो दं बा आबाद मावगासिनो दं दा जोंनि आसामनि बा बिटिसिनि आबादारिफ्राथ' इसेबांनिखि धोनि नङाना नंगौ हा लाबोनानै नों रिक्लेमेसन जायखौ बुङो आरो गोदान बानायफिननाय बेफोरबायदिथ' जोंनियाव आबादारि गैया ओंखायनो रासायनिकखौ रोंगौबा बाहाय रोङाबा दाबाय जुदि मोजाङै गियान गैयाबा रासायनिक बाहायनांगौआ जोबोद गिथाव बाथाव हानि रिलेटेड फेक्टर्सफोरखौ लानानै आरो जेनेबा अर्गेनिकआव नोंथाङा हाया जेबो जाया आरो अर्गेनिक मावनाय लोगो लोगो बे मिथिंगायारियानो नेचारेल जिनिसखौसो होखागोन बाहाय जेनेबा केमिकेलनि खुनु जिनिस जों बाहायगोन जेनेबा गोबोरखिखौ बाहायगोन बा खानस्रि हासारखौ बाहायगोन बेजों लोगोसे बिफांनि रसनिफ्राय बानायनाय गोबां रोखोमनि जेनेबा भिटामिन्सफोर थायो बेफोरखौ स्प्रे खालामगोन एम्फौनि थाखाय बेबायदिनो निम बा थांखु बिदै बा बानलु बिदै बेफोरबायदि स्प्रे खालामनानै बेफोरखौ दिहुननाय जागोन बेफोर देहानि थाखायबो खहा नङा खिन्थु बै रासायनिकआ जुदि बायसान्स जुदि बबेबा इउरिया बा नों बबेबा पेस्टिसाइडखौ जुदि बारा बाहायदोंबा दानि जुगावदि जे बे प्रेसारनि बहुद प्रब्लेम फैगासिनो दं बेफोरो जाबाय इउरिया मेनलि इउरिया जुदि नोंनाव डाइरेक्ट एबजर्ब जुदि जाहैदोंबा हार्टआव एफेक्ट जाहैगोन ब्लाड प्रेसार जागोन आरो केन्सार नाम्बार 1 केन्सार डाइरेक्ट केन्सार जाहैनायनि 80% रिस्क थायो बेफोराव दा ओंखायनो केमिकेलखौ रोंगौबा बाहाय रोङाबा दा बाहाय खिन्थु नैबे जोंनि अर्गेनिक आबाद मावनाया खिन्थु देहानि थाखाय गोग्गो लाखिनाय बा मिथिंगाखौ गोग्गो लाखिनायाव बियो जेब्लाबो जायखौ बुङो सास्टेनेबल एग्रिकालचार बे पद्धतिजों आबाद मावोबा नोंनि प्रडाक्शन बा नोंनि दिहुनथाइनि दामाबो नोंथाङा बारासिन मोननो हायो आरो देहानि थाखाय बाहाय खहा गैया खिन्थु केमिकेल बा रासायनिक पद्धतिजों बाहायोबा बियो नेचारनि एगेन्स्टआव थांखाबाय आरो देहानि थाखायबो बियो खहा खालामो दा नोंथाङा जिहेतु गोबां आबाद मावबाय सिगाङाव मावबाय बा नैबे दा आथिखालाव नार्सारि नोंथाङा खुलिनानै दङ दा बे हिसाबाव नोंथाङा माबे हासारखौ बाहायनाय जायो
जेसेबांनाखि हासार बाहायनाय जायो नार्सारियाव जेसेबांनाखि बे इनडोर प्लान्ट जायनाखि बे सिंफ्राव दोनग्रा बा बिबारफोरनि मथथे जों बाहायनाया बांसिन अर्गेनिकखौनो बाहायनाय जायो अर्गेनिक जेनोखि माने उन्दै उन्दै गथ'साफोराबो न'आव लांनानै बिबारखौ दांहैयो नंगौ आरो बेफोरखौ बहाबा डेक'रेसनफ्राव बा न'नि सिंफ्राव साजायनायफ्राव बाहायो बेफोरनि थाखाय जों रिस्क मोननानै केमिकेलखौ बाहायालासेनो जों माने अर्गेनिकखौनो बाहायनाय जायो जेरै भार्मि कम्पस्ट होनाय जायो आरो गोजौजों कয়েকটা कम्पानिनिफ्राय जों अर्गेनिक स्प्रे खालामनाय जायो बेफोर पद्धतिजों खालामोबा बिबारनि लास्टिंआबो गोबावसिन जायो आरो नेचारेल नायनोबो साबसिन जायो किन्तु जों रासायनिक जुदि बाहायनानै खालामोबा बिबारा लास्टिंआबो खम जायो आरो नायनायावबो एसे कालारा आलादा जायो बे गोबां बाथ्रा आरोबाव सावरायबावगोन नैबे समाव दान्दिसे सम जोङो जिरायथ'नि क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव जों फिन गुबै आयदायाव फैफिनबाय नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा नैबे फ्ल'रिस्ट नार्सारिजों लोगोसे गोबां बिदिनो लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ नोंथाङा सोलोंथाइ होनाय जायो होननानै जों खोनानो मोन्दों दा बै समाव माबे सुबुंफोरखौ बा सोर सुबुंखौ नोंथाङा बे सोलोंथाइखौ होनो हायो बा बे सुबिदाखौ लानो हागोन बुंनो थाङोब्ला नार्सारि जेनिखि सोलोंथाइ होनाय जायो बाहाय नार्सारिनि सोमोन्दैल' बाहाय सोलोंथाइ होनाय जाया नंगौ गासिबो रोखोमनि आबादजों सोमोन्दो थानाय आबादारिफोरखौबो लाफानानै आरो फरायसुला फरायसुलि बा सोरबा रोंगौथि थानानैबो साख्रि बाख्रि हाबनो हायै बा सोरबा सोरनिबा मालि सोरनिबा माबा जेनेबा बेफोरबायदि बिभिन्न बा गासिबो रोखोमनि सोलोंथाइ लानो लुबैनाय मानसिखौनो बेहाय सोलोंथाइ होनानै हरनाय जायो बेबायदिनो सोरनिबा बांलायाव मालि सोरनिबा जेनेबा बबेबा आबादारि माइनि आबादखौनो होन बा माजोंबा आबादजों लोब्बा थाफानानै बिथांनि जिउखौ खांगासिनो दं बेफोरबायदि गासिबो रोखोमनि एग्रिकालचार एन्ड हर्टिकालचार मोननैबो थाखोनि गासिबो सोलोंथाइखौनो बेनिफ्राय हरनाय जायो आरो रोंगौथि जाय सोरबाफोर जुदि सार्टिफिकेट बियोबा बे नार्सारिनि रोंगौथिखौ हरनाय जायो बेहाय सोरबा नार्सारिनि रोंगौथि बिनानै बबेबा साख्रि बाख्रियाव एक्सपिरियेन्सनि सार्टिफिकेट बियो बेफोरबायदियाव जों रोंगौथिखौ होनानै बिथांखौ एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट इसु खालामनानै हरनाय जायो बिथाङा जुदि रोंगौथि लानो लुबैदोंबा जेसेबांनाखि नार्सारि आरम्भ खालामनानै नार्सारिया बबेबायदि जायगा साइट सिलेक्सननिफ्राय आरम्भ खालामनानै बिथाङा फुलिखौ मारै बानायनांगौ जोलैफोरखौ मारै सिलेक्सन खालामनानै लानांगौ बबे मुलिखौ माला बाहायनांगौ बबे बोथोराव बबे आबादखौ मावनांगौ बबे बिफांखौ माबोरैहाय ग्राफ्टिं बादिं खालामो बेफोर गासिबो जेलानाखि सोलोंथाइखौ गावनि गोसोबायदि फोजोबनानै लानो हायो बे हिसाबै जों सार्टिफिकेटखौ इसु खालामनाय जायो बे कर्स डिउरेसन बुंनाय बायदि बेबायदि गैया किन्तु मोनसे नार्सारि एक्सपार्ट जानोबा मोनसे नार्सारि सालायनोबा बेसेबांनाखि रोंगौथि दङ बे रोंगौथिखौ बिथाङा जुदि खम साननि गेजेरावनो जुदि बाङाय साननि गेजेरावनो जुदि लानो गोसो जायोबा बिथाङा
सानफ्रोमबो फुंनि 8 बाजिनिफ्राय फैनानै 5 बाजिसिम सोलोंथाइखौ लाबाय थानो हायो आरो बे हिसाबै जेब्लानाखि बिथाङा रोंगौथि मोनबाय बा एक्सपार्ट जाबाय जों नायनानै नुबाय बिथाङा हासारबो होनो रोंबाय फुलिबो बानायनो रोंबाय बेगरखौबो बासिनो रोंबाय फुलिखौ फुनानै मारैहाय गायफिननांगौ बेफोरखौबो दै होनायफोरखौबो जुदि रोंजोबबायबा बा ग्राफ्टिं बार्डिंफोरखौबो मारै हास'नानै बबेखौ बबे जोलैखौ हास'नानै मा फुननानै माब्रैहाय रोदा सुहोनांगौ माब्रैहाय खाजाबनांगौ बेफोरखौ जुदि गावनो थाबैनो सोलोंनो लुबैनानै जुदि सानफ्रोमबो रोंगौथिखौ लाफैनो गोसो जादोंबा बिथाङा थाबैनो गलांगोन आरो जायनोखि बिथाङा दिनै फैदों सप्तानि उनाव फैगोन बेफोरबायदिबा गोबाव समनि गेजेराव बिथांखौ जों एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ इसु खालामनाय माने रोंनायनि लोगोआव जागोन बियो ओमफ्राय बेहाय सोरबायदि सुबुङा बेहाय बा नोंथांनाव सोलोंथाइखौ लानो हागोन बेवहाय एजनि माबाफोर बाथ्रा थागोन नामा बेखौ एजनि बाथ्रा गैया जाय बिथाङानो रोंगौथि बा जाय बिथाङा नार्सारि बिजनेस बा नार्सारि खालामनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो गोसो जानानै सोलोंथाइ लानो फैयो बे बिथांमोनहानो बैसोनि खोथा गैया बिथांमोनहानो लानो हायो जायखिजाया सुबुङानो बेवहाय लानो हागोन दा बेनि थाखाय नोंथाङा बै सुबुंनिफ्राय जाय बिथाङा बे नैबे सुबिदाखौ लानो गोसो बिथांमोननिफ्राय माबाफोर फिसफोर लानाय जायो नामा बेबायदि फिस लानाय जाया रोंगौथि होनानै हरनायानो जोंनि गुबै थांखि बा गावनि आथिङाव गाव गसंनो हानायानो गसंहोहरनो हानायानो जोंनि गुबै थांखि बे गुबै थांखि हिसाबैनो जों बिथांमोनखौ थोंजों गोसो गोरबोजों बिथांमोननिसिम सोलोंथाइखौ होनाय जायो दा नोंथाङा गोलाव सम नैबे 2007निफ्राय जागायनानै दिनैसिम नैबे नार्सारिखौ नोंथाङा सालायबाय दं दा बेवहाय पाब्लिकफोरा बा सुबुंफोरा मा बेवहाय मोननो हागोन आरो माबायदि नैबे बिथिङाव बिथांमोननो नोंथाङा बेखौ साप्लाय खालामगोन बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा बेफोरनि गेजेराव बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो रोखोमनि हर्टिकालसारनि आं दहाय एसे आगोलावबो बुंबोदों जाग्रा लोंग्रा जेनेबा फ्रुट क्रप्स होनो जायनोखि फिथाइ सामथाइ बेफोरनि गासिबो रोखोमनि जोलैखौ मोननो हागोन एसेल' बाङाय दामनि गेजेरजों बिथांमोननो हगारनाय जायो मानोना बाहाय प्रडाक्सनबो खालामनाय जायो जेसेबां हागौ एसेल' रां लानानै बेखौ हगारनाय जायो बा फाननाय जायो बेजों लोगोसे जेसेबांनोखि मैगं थाइगंनि जोलैफोर बेफोरखौबो बाङाय जेसेबां हायो बाङाय रां लानानै बेफोरखौ हगारनाय जायो खिन्थु गासैबो रोखोमनि जोलैफ्रानो क्वालिटि थानाय जोलै बा गोग्गो जोलैफोरखौ जों बाहाय जमा खालामो बा बानायनाय जायो बेफोरबायदि गासैबो रोखोमनिखौ एसे एनै बाङाय रां लानानै हगारनाय जायो दा नोंथाङा बेखौ एन्टायर क'क्राझार ओनसोलावल' नोंथाङा बे मार्केटखौ खालामबाय दंना गुबुनावबो नोंथाङा बेखौ दैथायहरनाय जायो मार्केटखौ बा हाथाया लानायाथ' लाजोबनाय जादों दिनै जरहाटसिम बा गुवाहाटीसिम बा भुटानसिम बा वेस्ट बेंगलसिम लकेलाथ' लकेलखासै बङाइगाव धालिगाव गसाइगाव बेफोरबायदि गासैबो कभाराथ' जाजोबो बेफोर जायगायाव मार्केटिं नेटवर्क मोनसे दङ जेनेबा आं हेल' बुंनाय लोगो लोगो मबाइलनि गेजेरजों जेनेबा हायद्राबादनिफ्रायनो होन बा पुनेनिफ्रायनो होन बा वेस्ट बेंगलनिफ्रायनो होन मोनफ्रोमबो स्टेटआव बा उइदिन दा स्टेटनि गेजेरावनो जेनाखि डिमान्ड दङ बेफोर नेटवर्किंआ गासिबो दंजोबो बिसोरो डिमान्ड हरगोन ओरैबायदि बेफोरखौ जों जेनेबा पेकेजिं खालामनानै बेफोराव दैथायहरनांगौ गारिनि गेजेरजों बा कुरियारनि गेजेरजों बेजों लोगोसे लाबोनायनि बेलायावबो कयेकटा आनकमन बा गोदान जोलैफोरखौ जेब्लानाखि जों कालेक्सन खालामो बा बुथुमो बेफोरो मबाइलनि जुगैनो जाजोबो गुबुन जेरै पुनेनिफ्राय मा जोलै गोदान ओंखारदों बेफोरखौ नेटआव नायबाय नेटनि लोगोसे वाट्सएप खालामबाय वाट्सएपनि गेजेरजों जुदि एग्रिमेन्टआ थिग जालायलायोबा बेफोरो थ्रु कुरियार फैयो प्लास ट्रेन्सपर्टेसन माने कुरियार जेनोखि दङ ट्रेन्सपर्टेसन
कुरियार बेफोरजों फाथायहरनाय जायो आरो कालेक्सन खालामनानै बेफोरखौ जों बेहाय माल्टिप्लिकेसन बा बारायहोनाय जायो बेफोरबायदि सुबिदाया जोंनाव नेटवार्किं दं हिसाबै जोङो बेफोरखौ न'निफ्राय जिरायनानैनो बेफोर हाबाफारिखौ मावबाय थानाय जायो। जाखिनि नैबे नोंथांनिफ्राय जोलै गोनांथि जायोब्ला हमनानै ला गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना नोंथांनि जोलैखौ जुदि लुबैयोब्ला बिथांमोना माबायदि सुबिदा थागोन नोंथांनिफ्राय दैथायहरनायनि सुबिदाया जुदि जोंनि डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जुदि उइदिन माने जोंनि नार्सारिनिफ्राय जुदि उइदिन 10 किल'मिटार्स गोजानसिमाव जों बेखौ फ्रिलि दैथायहरनाय जायो। दैथायहरनायनिबो राहा दङ आरो थांनानै बिथाङा जुदि आबादखौ जुदि मोजाङै मावहैनो हायाखैबा बिथाङा जुदि जोंखौ लिंहरोबा बाहाय फ्रि अफ कस्ट थांनानै बाहाय सार्भिसबो हैनाय जायो बा फोरोंथाय बा देखायहैनानै प्रेक्टिकेलि बिथांखौ फोरोंनानैबो फैनाय जायो। बेफोरबायदि सुबिदाया गासैबो जोंनिफ्राय होजोबनाय जायो। गेजेरावनो आं नैबे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बावैसो सिगाङाव जोङो बा थांनाय बोसोराव जों जुदि नोजोर होयोब्ला बे आबाद बिथिङावनो अदालगुरियाव जों नुनो तरमुज आबाद मावनाय बे आबाद मावनायाव बेवहाय फेलें जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो सम सम नैबे जाबाय थायो जे नैबे टमेट' आबाद मावनानैबो बिदिनो आबादारिफोरा लस जानाय बे बाथ्राखौ जों खोनानो मोनो। बे मानि थाखाय बे जायो बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा नोंथां? बेफोरबायदि लस जानाया मार्केटखौ आगोल स्टाडि खालामग्रोनांगौ। मोनफ्रोमबो आबाद मावनायनि सिगां बेनि मार्केटआ बहा थांगोन, बबे समाव प्रडाक्सना जागोन, बेनिफ्राय आं बेसेबां रेटआव बेखौ फानगोन, बेनि गासैबो एस्टिमेट प्लास मार्केटिं चेनेला थाग्रोखाजोबनांगौ। दा बिथांमोनहा आं दहायबो बुंलांदों ओंखायनो आबादारिफ्रा दिनैसिमबो रोंगौथिखौ माने मोजाङै लाजोबाखै। आबादखौ मावो खिन्थु गासैबो नियमखौ बा मिथिनांगौ गियानखौ बिथांमोनहा लाजोबनो हायाखै। ओंखायनो जेनेबा तरमुज आबाद मावनानै बिथांमोनहा सेमोन लकडाउननि थाखायबो एसे मार्केटआ गाज्रि जादों। बेजों लोगोसे बिथांमोनहा इसेबां तरमुज आबाद मावनोमोनब्ला बेनि सिगां बिथांमोनहा एफपिअ बा एफपिसि बेफोरबायदि खुलिनानै जेनेबा नेट फिजों लोब्बा लाफानानै बिथांमोनहा बाहा एक्सपर्ट खालामहरगोन बेफोरखौ सिगाङावनो थिथा खालामनानै लाखानांगौमोन। आरो टमेट' आबादखौ बुंदों आं दहाय। टमेट' आबादा बबे मार्केटआव शिलंआव थांगोन ना नागालेण्डआव थांगोन ना मणिपुराव थांगोन ना वेस्ट बेंगलाव थांगोन बेफोरनि मार्केट स्टाडि खालामनानै चेनेलखौ आगोलाव बानायनानै लाखाजोबनांगौ। बा बे प्रडाक्सन जाखांनायनि उनाव बेखौ फुड प्रसेसिं इउनिटआव जेनेबा जेम जेलि बेफोरबायदि पिकल्स बानायनाय बेफोराव मारैहाय एबजर्ब खालामनो हागोन बेफोरखौ आगोलावनो स्टाडि खालामखानानैसो आबादखौ मावनांगौ। एसे आगोलावनो आं बुंलांखादों अफ सिजन काल्टिभेसन। होमबा टमेट' आबादखौ बोथोराव मावनानै बेबायदि मार्केट मोनाब्ला बियो निस्सय डेमेज जागोन आरो आबादारिया जों खोनानाय मथेबा दिनैसिम बहुद आबादारिया सुइसाइड जानायबो जों मिथिनो मोनो। मानो होनबा केसिसि लन बा दस्रानिफ्राय गुबुन बेंकनिफ्राय बा माइक्र' फाइनान्सफोरनिफ्राय बिथांमोनहा लन लानानै सुख'नो हायैनि थाखाय बेफोरबायदि जाब्रबनाय जाथायखौ जों खोनानो मोनबाय थायो। बिनि थाखायनो जों डिपार्टमेन्टनिफ्रायबाबो जों बेखौ जेब्लायबो सांग्रांथि होयो। नोंथांमोनहा आबादखौ मावनायनि सिगांनो नोंथांमोनहा फसल बीमा योजना होननाय मोनसे प्रधान मन्त्रि फसल बीमा योजना होननाय मोनसे आसनि दङ। बेफोर आसनियाव बिथांमोनहा इन्सुरेन्स जाहाथे खालामनानै लाखायो। बेफोरबायदि गोबां सुबिदा दं खिन्थु जोंनि आबादारिफ्रा बेफोरबायदि गियानखौ दिनैसिम लाजोबाखै। आबादखौ मावो खिन्थु बेनि मार्केटिं चेनेला मा जागोन, मार्केटिं नेटवार्कआ मा जागोन, मार्केटआ बाहा थांगोन बेनि खुनु एस्टिमेट खालामालासिनो आबादखौ मावगासिनो दं। बेफोरबायदियाव बेफोरबायदि जाब्रबथाया जायो आरो डेमेज जानानै थाङो। नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदों जे
आथिखालनि जे बेकार लाइमोनफोरा नैबे नार्सारि बिथिंजों गावखौ सुंथानो हागोन हाया? बे नार्सारि बिथिंनि गेजेरजों जायनोखि बुंनानै लायो गावसोरखौनो बेकार, बे बिथांमोनहा निस्सय गावनि आथिङाव गसंनानै गावखौनो सिनायथि होनो हानाय मोनसे राहा दं होननानै आं साननो हायो। मानोना आं बाहायल' नङा, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा BTC आवल' नङा, जरहाट, गलाघाट बेफोरबायदि जायगायावबो आं नार्सारिखौ जेब्लानोखि आं बेहाय दङमोन होमबा बिथांमोननो आं नार्सारि खुलिनानै होबोदोंमोन। बिथांमोनखौ आं दिनै नुदों बा मिथिनो मोननाय जादों बा आं दिनैसिमबो बिथांमोनजों लोब्बा दंफायो, कन्टेक्टआव दङ। बिथांमोनहा दिनै गोजौ थाखोनि सासे बिजनेसमेन हिसाबै सिनायथि मोनगासिनो दङ। आं जरहाटआवबो मोननै नार्सारि खुलिनानै होबोदोंमोन, गलाघाटआवबो मोनसे नार्सारि खुलिनानै होबोदोंमन। बिथांमोननि नार्सारिया दिनै बिराद गोजौआव। आरो गुवाहाटियाव नोंथांमोनहा मालाबा शिलंआव थाङोबा नुनो मोनगोन, बै साइडआव मोनसे हर्टिकालचार, रिजनेल हर्टिकालचार नार्सारि होननाय मोनसे दंमोन। बेयो 1997 मायथाइयाव खुलिदोंमोन। बिनिफ्राय बियो रोंजोबै सासे नार्सारिमेनमोन। ओमफ्राय बेहाय आं हाबै हाबै बिथांखौ ओरैबायदि थुलुंगा होबोदों, थुलुंगा होबोनायनि गेजेरजों दिनै बिथाङा गासिबो इम्पर्टार, चाइनानिबो इम्पर्टार बिथाङा, थाइलेण्डनिबो इम्पर्टार। बिथांनि नार्सारियाव दिनै जोबनो गैयै कौटि कौटि थाखानि जिनिसफोर नोंथांमोनहा थाङोबा नुनो मोनगोन। आरो बेजों लोगोसे आं जोंनि जायगायावबो मोननै मोनथाम नार्सारि खुलिनानै होबाय। बिनि नार्सारिनि गेजेराव दिनै मोनथाम नार्सारिया सोलिगासिनो दङ आरो बिसोरनि इनकामाबो मोजां होननानै आं नुगासिनो दङ। बेनि गेजेराव गलाब बागान दं आरो मोननैसो नार्सारि दङ, गसाइगाव साब डिभिसनाव आरो जोंनि क'क्राझार साब डिभिसनावबो मोनसे नार्सारि दङ। बिथांमोननि नार्सारियाथ' मोजाङैनो सोलिगासिनो दं। बिथांमोननि जिउ दैदेननाय जेनिखि लाहार फाहार बा जिउ दैदेननाय जेनिखि नुथाय, बे फोरोंथाइ, गथ' गथाय फोरोंथाइ, बेफोरबो दिनै आगोलनिफ्राय बहुद गोजौआव आं नुनो मोनदों। बेबायदिनो बेबायदि लाइमोन, जोंनि लाइमोनफोरा जुदि आं दहायनो बुंबोदों, बोसोरे जोंनि बे नर्थ इस्टार्न बा मोनदाइन स्टेटफोरनि गेजेराव 10,000सो क्र'रनि ट्रेन्जेकसन जायो बोसोरे। बेफोराव जुदि नोंथाङा जुदि बेहाय प्रडाक्सन खालामनानै जुदि नोंथाङा बेफोरबायदियाव जुदि आखाइ होनानै जुदि बे 10,000 ट्रेन्जेकसननि गेजेराव नोंथांनि जेनेबा फुलिफोरखौ जुदि नोंथाङा फाननो हायोबा, बेफोराव नोंथाङा बोसोरसेयाव खमावबाबो नोंथाङा फिसा नार्सारि खुलियोबा, मोनथाम रोखोमनि नार्सारि थायो, स्मल, मिडियाम एन्ड लार्ज। फिसा नार्सारि खुलिदोंबाबो नोंथाङा मासिक नोंथांनि आयआ फैगोन जेनेबा 60,000निफ्राय 70,000। होमबा नों 12 दानाव नोंथांनि केलकुलेसना खालामनानै नायदो बेसेबां जाहैदों। मिडियाम नार्सारि जुदि खुलियोबा बिथाङा, मिडियाम नार्सारिनि गेजेरजों बिथाङाबो जिउ खांनायनि राहा दङ। बिथाङा जेनेबा मान्थलि बिथाङा 1,20,000 रांनिफ्राय 1,50,000 रांसिम बिथाङा जुदि नांथाबनानै खामानि मावनो हादोंबा बिथाङा दिहुननो हागोन। आरो बेबायदिनो जुदि लार्ज नार्सारि होनोबा बिथांनिथ' आरो बुंनांगौ गैला। बिथांनि आयआ सानसेनि गेजेरावनो 4 लाख 5 लाख दैलि बिथांनि आय जागोन होननानै आं थियैनो बुंनानै होनो हायो। बेनिखायनो आं बुंनो लाइमोनफोरखौ, जायनोखि बेकार होननानै गावखौनो बुंगासिनो दं, बे बिथांमोनहा बे नार्सारि बिजनेसखौ जुदि आखाइ होयोबा, बे आखाइ होनायनि गेजेरजों बिथाङा गावखौनो गाव आथिङाव गसंनानै गावखौनो गाव सिनायथि होनो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो गोरा दाथियै आं बे खोथाखौ बिथांमोनखौ बुंनो हायो। नैबे समाव मानगोनां बिथां ऋषि कुमार मोसाहारि बिथांजों गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथिहोबाय। बिथांजों जोङो नैबे आबादारिनि बिथिं आरो नैबे जाखिनि बेवहाय प्रडाक्ट, माने नैबे फिसा फिसा फुलि, बेखौ बिथाङा माबोरै गायनो हायो बा माबायदि बेखौ फोथाङो, आरो लोगोसेनो बिथाङा जाय गोसो दङ, जाय बिथांमोना गोसो नैबे बिथिङाव, आबादारि बिथिङाव सोलोंनो गोसो, बिथांमोना बेवहाय सोलोंथाइबो लानो हायो होननानै बिथाङा फोरमायदों।
थ' बेवहाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गासै बाथ्राखौबो बिथांनिफ्राय नोंथांमोननो मोनथिहोबाय। नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर होबाय। गोजोन्थों। क'क्राझार गोजोननि नोगोर टिटागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003090192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design, impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.